बिराद मेंबोबाय दिनै जोमैयाबा बहा थांखो गिलाससे दै गुसु बिगौमोन आं जामाय बहाबाफोर खामानिसो मावबाय दङदां थाथों दे गाज्रि ला औ आसरित जाजोब्बाय जुगानो सोलायबाय मा जाजोबखो दानि गथ'फोरा बिमा बिफानि आमोलाव जेसेबां आलो आलो जानो मोन्दों थानो मोन्दों गाननो जोमनो फरायनो मोन्दों एसेबांनो माथो मानसिफ्रा गाज्रिसो जादों उन्दैयावनो सेंग्रा गोसथोनो सिख्ला गोसथोनो आरो बेबो जोंनि देरफुनाय बर' गथ'फोरा बर' सिख्लाफोरा मानो हारसा हौवाफोरखौल' नुयो बबे देशनि बारहावा गाज्रि बारहावाफोरा जोंनि देरफुनाय बर' सिख्लाफोरनि मेलेमाव हाबफैखो जोंनि बर' सिख्लाफ्रा बिदिनो बरबाद जाजोबसिगोन एसेबां नुयो इउटुबफोराव फेसबुकफोराव गुबुन हारिजों थाबा माबायदि नासयजायो अब्लाबो माथो बिखौनो नागारनो रोङा मोनसिगोन बियो इसाया थिगसे मोनसिगोन बियो बिमाजों थाथों एसे मोनहोनांगौबो थाङा बासायबो हैया आङो बिराद मेंबाय दसे गोलांना लानोसै र' माथो अलंबारा न'आव दङ माला फैया बिलाय आंलाय माथो लामा मोखांनि दंफां सायख्लुमावनो जिरायनानै दंबाय दङमोन आं नुवासैनो माथो आं उन्दुस्लद लांदोंमोन ना बेयावनो फैबाय बिसोर आंखौबो नुसनासै अलंबार अलंबार सोर सिख्लाखौ लानानै सोर हिनजावखौ लानानै अबे सोरगोफुरियाव सिमां नुहैगासिनो थैखोसो ना माखोसो मानसियालाय नोंमाया थैखो ना माखो बेबायदि उन्दुबाय थानायखौ बुनो मा जादों होमबालाय मानोथो इसेबां गाबज्रिबाबो खोनाया गाबज्रिनायाव खोनायाबानो बिदि बुनांगौ जाहैबाय उन्दुलांनाय मानसिखौ माब्लाबाबो बिदि दाबु मालाबा एकदम सिमां मोथां नुलायलायनाय सोबागोन आंखौ सिमां नुहैयो मोथां नुहैयो नुहोबाय थाबानो जाबाय मोजां गसंलाय मानो नों जेखौ बुंगोन बेखौनो मानिनांगौ नामा आङो जा होनबा जानांगौ थांबा थांनांगौ खि होनबा खिनांगौ फै होनबा फैनांगौ नों गसं होनबानो गसंनांगौ नामा आङो आया बे जोमैनि आखला मा खालामनाय जादों नोंनि अमा बायदि खालामबाय थानो सिरि था नोङो र' मोनामसुदों आं नोंखौ मानो आं दुगैयाखै ना माथो आंलाय अफिसाव थांनायनि सिगाङावनो दुगैनानै थांखानायसो माथो मानो मोनामसुनांगौ आंखौलाय दुगैना थांखानायाथ' थांखादों आरो मा बेखौ मिथिखागौ आङो नों सोरांस्रिजों बहाबा थांदों नालाय सोरांस्रिनि फुननाय पारफिउमफोरा नोंनियाव नांनानै फैबाय बायदोंदां मोनामसुदों आरो आङो मा बुंनाय जाखोलै बिनियालाय सोरांस्रिनि मोदोमनाया आंनियाव बोरै फैनांगौ जाखो मोनथियो आरो मा बेयावनो हौवाफोरखौ गोजाननिफ्राय फैबा बिदिनो मोनामसुनांगौनो अब्ला मोनथियो सोरजों थादों सोरजों थायाखै बेफोरावनो मोनथियो आरो मा मोनामसुदो जाबाय दे अलंबार मोनामसुखांबाय जेबो मोनानाय मोनाखै नों आंखौ बेबायदि सन्देह खालामैनो गाज्रि लामायाव लांसिगोन नों आंखौ मिथिखा नोंनि बे खर'नि मेलेमखौ नोंनि बे गाज्रि बेमारखौ फोसाबनो आंहा मुलि गैया लावथिनि अनगा मिथिखा थै नोंजोंलाय मा रायलायनो हायोसै जेबो हाया उन्दुबाय था सिरि माबायदि हिनजावलै बियो मा धरनि हिनजावब्रा फिसाला सासे इसेबां गिदिर जालायबाय दाबोसिम आंखौ फोथायनाय गैया बियो आंखौ फोथायनाय गैयाब्लालाय मानो खाराखैब्ला ब्लद सोरजोंबा सान्तिलै इसा आंनि सिगाङाव बेबायदि गाबना खिन्थिबाय थानोसो नांखाला नोङो थेमासे ओंखामखौनो संनो रोङा दाबो बेयावसो सेंग्रा गोसथोनो रोंबावबाय बेबो बांगालबावसो आरो सिरि थानो रोङाखैना गाबबाय थादों आरोबाव नों आंनि सिगाङाव गाबनानै खिन्थिबाय थागोन ना लेखा फरायना खिन्थिगोन दायो हुवानि फाग्लि जादों बियो साला ओंखाम थेमासे संनो रोङा दाबो हुवा नांगौ गावनि गाननाय जिखौनो दाबो सुना लानो रोङा हुवा नागिरदों बियो आं हुवा नागिरदों नामा आरो नागिराखै दा आंलाय ओरैनोसो गाबदों दा ओरैनो मानो गाबनांगौ सिरि था जुदि हुवानि फाग्लि जायाखैब्ला गाबनोबो नाङा मानसिया ओरैनो रावबो गाबा
गाबना खिन्थिबाय थागोन बियो लाजियाखै नोङो हो लाजियाखै नोंनि बिमा आं नोंखौ जोनोम होदों आंनि सिगाङाव बेबायदि हुवानि फाग्लि दिन्थिनानै गाबबाय थानो लाजिया नोङो हो सिन्देल बेपारिबावसो नै बेबो माबोरै गोसथोनो रोङा नोङो हो सोर फोरोङा नोंखौ गोसथोनो बे सेंग्राखौ माबायदि लोगो मोनखो नोङो हो आरो बे सेंग्राखौ नोङो लिंहरलायनानै माबायदि रायलायनो मोनखो नोङो हो सोरनि मबाइलजों रायलायहरखो नोङो हो माबोरै नम्बर मोनखो जल्दि खोन्थाजोब आंनो जल्दि खोन्थाजोब दानो मामा माबायदि गोसो थोयो आंबो मिन्थिया मामा हस्टेलाव गासैबो लोगोफोरा बेजों आंखौ सानफ्रोमबो एदावबाय थायो नालाय लोगोफोरा एदावैनो आंनि गोसोखौ सिफायनानै होबाय आं बेनिखायनोसो आंनि गोसोआबो बायलांदों लोगोफोरानो एदावबाय थायोब्ला बेबो मोनसे खोथा बे हस्टेलफोराव थाहैब्लाबो बेफोरबायदियानो गाज्रि मोजां मानसियाबो हस्टेलाव थांबा गाज्रि जायो गाज्रि मानसियाबो बोरैबा मोजां जाहैयो हस्टेलाव दोनहैनानै भुलसो खालामनाय बायदि मोनमारबाय आङो बे एदावग्रा लोगोफ्राबो लोगोफोर आरो बिसोरखौबो मोनथिनाय मोनब्ला दामजोबगौमोन आं साला मानोथो एदावबाय थानांगौ आरो बिमा बिफाफ्रा सोरबा थाखा फैसा गारनानै हस्टेलाव मोजां जाहैथों होननानै बिसोरखौ फरायनो दोनहरबाय सेंग्रा गोसथोलायनो सेंग्रा एदावलायनो सेंग्रा मोजां गाज्रि सायख'लायनो बिदिसो खालामनो थिनहरदोंना बिसोरखौ नंगौथ' आरो बे देरफुनाय फिसा बे लोगोफोरानोथ' गिदिर मानसिफोरानोथ' मानोथो एदावबाय थानांगौ जाखो दिनै सानसे गाबोन सानसे एसे एदावलां गोसोआथ' बायखागोन ना ओरैनोबा गोसथोनाया मा गोसो बायबा ओरैनोबा बर' हारसा बांगाल मुस्लिम खाना फुजा लेंग्रा बबा जेबो सिनायनो रोङा ओमफ्राय देलाय बुंलाय इसा नोंलाय मा सानो नों बे सेन्देल बेपारि हुवाखौ नों गोसोथोयो हो मामा लोगोफोरा एदावबाय थानायाव गोसोआल'सो एसे थांदोंमोन नाथाय बेजों गोसो थोलायाखै दाबो थोलायनो मोनाखै गोसो थोनोबो नांखाया नों मामा बाबाखौ फुसिगोन होननानै नों बुङोना बुङामोन गोसोआव दङ ना मामा बाबाखौ अनोब्ला मामा बाबाखौ नों जुदि फुसिनो होननानै सानोब्ला गोसो थोखानो नाङा आरो मामा बाबाखौ नोंनो नाङाब्ला फुसियोब्ला बहा थांनो दिनैनो दानो थांखा दे मामा बाबा दं होननानै गोसोखांखानोबो नांखाया दै नाङा मामा आं गोसो थोआ आंनो नोंखौ नांगौ दे दलद उन्दुदो दलद दसे उन्दुनानै दाहाय जाग्रा होगोन आं जानानै लेखा फरायनांगौ मिथिबाय दा उन्दुदो आं दुगैहैनोसै नै आंहाबो बे मोनसे सर' दुगैनो नागिरबाथाय सिगां खिनोसो ओंखारग्रोयो दुगैग्रोनोसै नामा बारा खिनोबो ओंखाराखै माथो नांगौबा दा दुगैखांनानै खिनोसै सोरांस्रि सोरांस्रि दरजाखौ खेव मा जालायखो बे फाग्लियाबो आंजोंसो दुगैफानो नागिरखो ना माखो बेलाय मा जाखो नोंहालाय र' आं दुगैना लाग्रोनि दरजाखौल' खेवना सोरांस्रि दसेल' आं नोंजों दुगैयाबो जेबो खालामा थांगोन फैगोनल' दरजाखौल' खेवलाय आं दुगैनोसै र'ना सोरांस्रि दुगैथ'नो नाङा नोंखौ एखेबारे मुलिनो नांगौ जाथारदों आंनो दुगैनि सिगाङाव नोंनि गोलोमदै थरथिंसे नांगौ जादों आंनो बेबो सासे आरो महा फाग्लि ना फाग्लि खर' मेलेम जाना होनोल' नागिरो सब समाय एसां गरमाव गोलोमना फैजोब्बाय आरो बेराफारसे फिसाजोनि रागा आं हालासो बेखौबो दा रायनासो होगारगारगोन आं थेंक इउ दरजा खेवना होनायनि थाखाय दे बे माथोमोन र' आं नोंखौ मोनाफुदों सि मासे मैला मानसिहाय बेलाय एसां गोलोमना फैदों आं अफिसाव खामानि मावनानै मोनामदों आङो आंखौलाय मानोथो मोनामसुखो जाम्बिनो
र' नांगौ जानायखौसो मोनामसुदों आङो। आंनि गेसाव गेसाव मोनामनायालाय नोंनि मा बेमारनिथो मुलि जालायखो? जाबाय थोबाय मोनामाखै मा नंमारगौ बेसेराफोरा गोथारैनो थांदों, गोथारैनो फैथारदों। हाबाब जोमै, जेनेबा मा बुंनो सानखो नोङो? माथो सानना दं गोसोआवलाय? अलंबारखौबो मोनामसुबाय आङो। माने मा होनगोन, मानसिहा बयहाबो मोनसे मोनसे मोनामनाय थायोना। अलंबारनियाबो मोनामसुबाय, नोंनि मोनामनाया अलंबाराव थांबाय बायदोंदां। आरो अलंबारियाबो नोंनियाव बोरैबा बासथाबायनायफोराव सेनफोरा नांनानै थादों, मोनामबायदोंदां। बेखौनो मोनामसुदोंमोन आरो मा आङो। आइदै मोनबाय दा? गोथावमोन हा? गोथावमोन मोनामसुनायनि मोदोमनाया मोनबाय दा? बेखौनो मोननोनो मोनामसुदोंमोन ना? मिसा मिसि सन्देहफोरखौ लानानै, मिसा मिसि साननानै आंखौ नोङो रागा दाफोजोंखासैसो। आंनि खर' मेलेमा गोदौनानै दंखायो। बिथिं फिसाजोनि आंहा रागाया मा जादों, बिथिं नोंहा नोंनि हुवाखौ लानानै सन्देह आंजोंहाय। दुगैदो दे थांनोसै, मोनबाय मोनामसुनायनि बान्थाया मोनबाय। संसाराव बेबायदि सैतान मानसिबो थायोना। हाबाब मा सानखो बियो आंखौ? हुवानि फाग्लिसो सानखो ना माखो बेलाय आंखौलाय? हाबाब सेथि दिनावसो दिनै आंनि अफिसाव थांनाया, बेयावनो बियो आंखौ दिनैनो मोनामसुनाय जाजेनबायानोब्ला आरो दंबावोसो बोसोर मोनसे अफिसाव बिनि हुवाजों मावफानो। अब्ला मा सानगोन, मा बुंगोन, मा खालामगोन बेलाय आंखौलाय? बेनिखायनोथ' बियो आंखौ मैया भिडिअ कल खालामनानै नायबाय थादोंमोन। दुगैलाहां, रागाजों दुगैलां दिनै। थागोन आं बिदिनो दिनै, लेथ्रायैनो थानोसै आं। दुगैनोबो गोसो गैलां दिनै, बाल बायदिसो। आयै जोमै, मा जाखो खावलायालाय? मा जाखो? खावलायालाय माथो लावदुम फिथा बायदि जादों, मोखाङालाय माथो खाब्रेब्रे जादों। ना मेकआपसो बारा खालामनानै मोखाङा खामद्राबजोब्बाय, ना सोरजोंबासो खुदुं जाबाय? मा जाखो आयै बेसेरा फिसाया अन्थाव बाथाव हायाव दानफेरफेरनो? मा जादों बिहामजो, मा जादों? सोर बुदों नोंखौ देलाय बुंलाय? मोजां खामानि मावग्राफ्रा बिदिनो बान्था मोनो। आयै आं एसे बाहेरायाव थांनि दे। हा सोरांसि बिहामजो, नोंलाय माथो दासो अफिसनिफ्राय सफैदोंमोन आरो बहाथो थांनो जालायखो? र' आयै आं दाउखा माहायाव थांनानै फैनि। जोमैनियावहाय सन्देह बेराम दङनो, बे बेरामनिनो मुलि लाना फैनि र' आङो। खोथाया बिदिसो होमबा? समायथारदों गुफुरै हायलोलो, खानाय रुंबांबां समायथारदों।